Welcome to our Girl Solution channel, my dear students. Today जों बे भिडिअनि गेजेरजों मैया जा सेबानिफ्राय मोनसे नोटिस फोसावदोंमोन बे नोटिसनि जा सिलेबास जों पेटार्न जागोन बेखौ एसे डिसकासन खालामनो नागिरदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जायफोरा मेट्रिक होगोन बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मानोना जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ आरो नोंथांमोना हाजासे माने लोगोफोरनो शेयार खालामजालायबानो जाबाय जाहाथे बयबो मोजाङै बेखौ बुजियो आरो लास्टआव आं एन्डिंआव मोननैसो इम्पोर्टेन्ट खोथा बुंगोन मेट्रिकनि रिलेटेड ओंखायनो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। तो बेवहाय नोंथांमोना मैया जा नोटिस बायदि होदोंमोन तो मैया होनदोंमोन जे नोटिसआव होनदोंमोन जोंनिया मा होनदोंमोन जे जोंना 2021 नि पेपारखौनो जोंनिया होगोन। तो ओंखायनो जिहेतु 2021 नि पेपारखौनो होगोन होनना बुंदों तो ओंखायनो 2021 नि जा सिलेबास बे पेटार्नआ जोंनिया फल' जागोन। तो ओंखायनो दा जोंनिया 2022 आव जा सिलेबास होदोंमोन नाय बेवहाय आङो मोननै होनाय दोङो मोननै पार्ट नाय दोङो नैथिनि पार्टआ जोंनिया 2021 थामहिनबा 2000 आगोलनि पार्टआव जों 2021 नि मेट्रिक आनजादनि थाखाय बानायनाय सिलेबासा नैथिनि साइडथिं होनाय दङ आरो जोंनिया दा जि 2022 आव मेट्रिक आनजादाव फैगोन होननानै बुंदोंमोन बे सिलेबासा नैथिं नाथाय जोंनिया नाय नैबे 2022 लिरनाय दङब्लाबो नैबे जोंनिया दानि सिलेबास नंलिया बे जोंनिया बेखौ जोंनिया पेटार्नखौ फल' खालामनाय नंलिया। तो ओंखायनो नोंथांमोना नै 2021 नि जा सिलेबास बेखौसो नोंथांमोना फल' खालामनानै फरायनो नांगोन। तो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबसिम नायलांबाय थाबानो जाबाय। तो जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनसै। तो नायदो जोंनिया फार्स्ट जेब्ला जोङो खालामब्ला जोंना नाय नैबे जोंनिया फार्स्ट चैप्टार केमिकल रिएक्शन एंड इक्वेशन बे फार्स्ट चैप्टारनिया जोंनिया सेम जेबो चेन्ज जायाखै जोंनिया 1.2.5 1.2.5 बे सेमान दङ। दा नै नाम्बाराबो जोंनिया सेमान दङ थाम लेसनाबो सेमान दङ 4 लेसनाबो सेमान दङ बाट जोंनिया 5 लेसना जोंनिया नाय गासै चैप्टारानो फैगोन बाट जोंनिया होदोंमोन जे 5.2.2 आलासेल'सो फैगोन होनदोंमोन नाथाय दा जोंनिया गासै चैप्टारानो जोंनिया 5 लेसननिया फैगोन। तो ओंखायनो नोंथांमोना जा मेट्रिक आनजादनि थाखाय गासैबो 5 लेसननि गासैबो चैप्टारखौ नायनो गोनां जाबाय। तो इनिफ्राय 6 लेसनाबो जोंनिया फुल चैप्टार फैखागोन बे नो चेन्ज दा जोंनिया आगोल जेरैबायदि होदों बेबायदिनो जोंनिया चेन्ज जायामोन। इनिफ्राय जोंनिया 7 लेसनाबो जोंनिया चेन्ज जायाखै बेबायदिनो दङ। इनिफ्राय 8 लेसना 8.3.2 बेबो चेन्ज जायाखै बेबायदिनो दङ। इनिफ्राय 9आ चेन्ज जादों फरायसानोमोन 9 लेसना थामहिनबा इउनिट 9.3.2 बेवहाय लासे फैगोन होनदोंमोन नाथाय दा जोंनिया फैगोन 9.4 बिनिफ्राय 10 लेसना फैगोन जोंनिया 9.3.5 नो चेन्ज जायाखै बेबो जोंनिया आरो 11आ चेन्ज जादों फरायसानोमोन 11आ जोंनिया बेसेबांसिम चेन्ज जादों होनना बुङोबा जोंनिया 11.5 सिम फैगोन 11.4 सिम जायमोना फरायबाय दङमोन बिथांमोना 11.5 सिम फरायबानो जाबाय। बेनिफ्राय इलेक्ट्रिसिटी थामहिनबा 12 लेसना जोंनिया बेबो नो चेन्ज जेरैबायदि फरायदों नोंथांमोना बेबायदि फरायलांबाय थाबानो जाबाय बेखौ। बेनिफ्राय 13 लेसना जोंनिया बुंनो थाङोबा बेबो मोनसे एसे बारायबाय थामहिनबा बे 13.5 आलासे फैगोन होनदोंमोन बे दानिया फैगोन 13.6 14 लेसनाबो जोंनिया नो चेन्ज बेनिफ्राय 15 लेसनाबो जोंनिया नो चेन्ज माने चेन्ज खालामनाय जायाखै। तो ओंखायनो बेखौ आं साइन्सनिखौ दिन्थिना होनाय जाबाय। तो आं दा गोबाव खालामालासिनो मेथ्सखौ दिन्थिना होनाय जासिगोन। नाय नैबे जाबाय मेथ्सनि सिलेबास फरायसानोमोन मेथ्सआवबो जोंनिया होल चैप्टारा फैगोन नोंथांमोना जिहेतु 2022 नि नैनियाबो नैथिंनिया फैया नैथिंनियासो जोंनिया कारेक्ट नैबे जोंनिया फैनाय नंला नैथिंनि बाहागोआसो फैगोन जोंनिया दा जोंना R3 आलासेल'सो फैगोन होनदोंमोन रिभिजन पार्टखौ दानिया बाट जोंनिया गासै नायनांगोन नोंथांमोना 6 मार्क्सआनो फैगोन बाट गासै चैप्टारखौ नोंथांमोना नायनांगोन। तो इनिफ्राय रियेल नाम्बारनि फार्स्ट चैप्टारनि नोंथांमोना नायनांगोन 1.3 एक्सारसाइज आलासे तो बेबो नो चेन्ज माने चेन्ज जायाखै जेबो। इनिफ्राय 2 लेसना नोंथांमोना 2.2 आलासेल' फैगोन होननानै फरायबाय थादोंब्ला बे नोंथांमोना चेन्ज खालामनांसिगोन नोंथांमोना फरायनांगोन गासै चैप्टारखौ। तो इनिफ्राय 3 लेसनाबो बेबायदिनो जोंनिया 3.5 एक्सारसाइज लासे फैगोन नो चेन्ज बेबो। इनिफ्राय क्वाड्रेटिक इक्वेशना जोंनिया बेबो नो चेन्ज क्वाड्रेटिक माने 4 लेसनाबो नो चेन्ज। इनिफ्राय 5 लेसनाबो जोंनिया 5.2 एक्सारसाइज बेबो जोंनिया चेन्ज जायाखै जेबो ट्रायंगल्स थामहिनबा हाखान्थिथामा जोंनिया बेबो जोंनिया जेबो चेन्ज जानो नुनाय मोनाखै नोंथांमोना बेबायदि फरायलांबानो जाबाय। तो इनिफ्राय जेब्ला जोङो 7 लेसनखौ खालामो 7 लेसना जोंनिया 7.2 एक्सारसाइज आलासेल'सो फैगोन मोजाङानो आगोलनि बायदियानो
जेबो चेन्ज जायाखै दा नैबे 8.1 8.2 8.3 नि बेबो जोंनिया जेबो चेन्ज जायाखै बेबायदिनो फैगोन जोंना 9 लेसना दाबो आगोलबो फैया माने आगोलबो फैखायाखैमोन जोंनिया नील होना दोंमोन नोंथांमोना 9 लेसनखौ नायखानो दरकार गैया ओमफ्राय 10 लेसनाबो जोंनिया गासै चेप्टारानो फैगोन इनिफ्राय कन्स्ट्राक्शना जोंना एक्सारसाइज 1.1 जोंनिया बेबो नो सेन्स होनना बुंजागोन बेखौबो इनिफ्राय जोंनिया 12 लेसना फैगोन अप टू 12.2 एक्सारसाइज बेबो जोंना नो सेन्स बेनिफ्राय सारफेस एरिया एन्ड भल्युम बे जोंना बेबो नो सेन्स माने सेन्स जायाखै बेबो नैबे जोंना 14.3 एक्सारसाइज बेबो नो सेन्स इनिफ्राय होल चैप्टार बेबो नो सेन्स जोंना थामहिनबा मेथ्सआव बांद्राय जोंनिया सेन्स खालामाखै मेथ्सआव बाट मेथ्सआव मोनसेल'सो सेन्स खालामनाय बायदि नुदों आङो रिभिजन चैप्टार आरो जोंनिया 2 नाम्बार चैप्टारखौ रिभिजन चैप्टारखौ जोंनिया एसे सेन्स खालामना होदों बाट नाथाय जोंनिया साइन्सनिखौ जोंनिया एसे सेन्स खालामनाय बायदि नुदों नोंथांमोना आं बेखौ श' खालामनानै होखाबाय थ' ओंखायनो नोंथांमोना आं गासैबो चैप्टारनि थामहिनबा गासैबो साबजेक्टनि सिलेबासफोरखौ बेवहाय श' खालामना होनाय जायाखै नोंथांमोना जुदि बेनि गासैबो चैप्टारनि सिलेबासखौ नोंथांमोना नायनो लुगैदोंब्ला गाहायाव मोननै PDF फाइल होनाय दङ डिस्क्रिप्शन बक्सआव मोननै लिंक होनाय दङ बे मोननै लिंकखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै कम्पारिजन खालामनानै नायना लाबानो जाबाय बाट गोसो लाखिबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे मिक्स खालामनाङा आरोना जेनेबा 2020खौ दा नायखानांला थ' बेवहाय जों डिस्क्रिप्शनाव आरामसे लिरना होखानाय जादों थ' ओंखायनो नोंथांमोना बेबायदि फरायबानो जाबाय आरो जोबथारनाव आं मोनसे नोंथांमोननो खावलायनो सानो नोंथांमोना जायफोरा 90% लाखिगोन होनना सानदों बा 100% लाखिगोन होनना सानदों बिथांमोना अबभियासलि पेटार्नखौ फल' खालामनानै मोजाङै फरायलांखानांगोन आरो जायफोरा सानदों जे 70% 80% बा बिनिसाय एसे खम लाखिगोन थ' नोंथांमोना सिन्नाङा बांद्राय थ' जायखिनाखौ फरायदों दासिम बेखिनाखौ एकदम मोजां फकास खालामनानै फरायखाबाय थाबानो जाबाय थ' ओंखायनो जायफोरा 100 बा 90+ लाखिनो नागिरदों बिथांमोनाथ' अबभियासलि जा जोंनिया फैफिनगोन बेफोर पेटार्नखौ फल' खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मोजां फरायबानो जाबाय थ' भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो इम्परटेन्ट कुइसन डिसकासन खालामनाय जाबाय थ' नोंथांमोनखौ आं बयखौबो एग्जामनि थाखाय बेस्ट अफ लाक जासि हरनाय जाबाय नोंथांमोननो एग्जामा जाहाथे मोजां बयबो मोजाङै लिरगोन आरो एग्जाम लिरनाय टाइमाव जा नांगौ एडमिट कार्ड बा पेन्सिलानो जा कलमानो जा मोजाङै लांनानै मोजाङै लिरहैबानो जाबाय गोनांथार बुस्थु दङ बेफोरखौ नोंथांमोना लांनो बावनो नाङा जाहाथे एग्जामाव थांनानै हुलुस थुलुसनो खर'फोरा एसे गरम जाहैबा नोंथांमोना लिरनो हानायखौबो लिरनो हायि जालांगोन थ' ओंखायनो आं बुंनो सानो नोंथांमोना एग्जामनि सिगांखालिनो जायफोरखौ नांगौ बा जायफोरखौ नों जिअमेट्रि बक्स मेथ्स खालि जिअमेट्रि बक्सखौ नोंथांमोना लांथारनांगोन इम्परटेन्ट होनना लांबानो जाबाय स' गोजोन्थों फर सानथांमोन बाय बाय